स्निथा हादोरखौ सालायनो हानाय डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनाव माइन्ड दङ एनडिएफबि फाउन्डार डियार नाब्ला सारखौ नोंथांमोना जेसां हायो एसां गाव नोंथांमोननि आफाद थालायाव गादबनानै दोननो नाजागासिनो दङ बे हिसाबैनो नोंथांमोना दिनैसिमबो पलिटिक्सनि खैसारजों डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव सोनानै दोनगासिनो दङ बे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि जायगायाव मिस्टार प्रमद बर' सार बा हाग्रामा महिलारि सार अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सोरबा दैदेनगिरिफ्रा बेजों लोगोसे साहित्य सभानि जिथुनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा डियार नाब्ला सारनि जायगायाव थानायमोनब्ला नोंथांमोनहा दिनै डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि थाखाय मानि खारनाव दुखु गैया मानि खारनाव नोंथांमोना सिन्था गैया डियार नाब्लाया सोर डियार नाब्ला रन्जन दैमारिया सासे सोर हेल' एभ्रिवान आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि जोबोर मोजाङै दं आरो आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि जोबोरै मोजाङै दङ दा जाय हक जिथुनाखि भिडिअ इन्ट्र जेबो गैया आं भिडिअ इन्ट्र लानानै फैयाखै बा भिडिअ इन्ट्रफोर लानानै नोंथांमोननि सायाव बाथ्रा बुंनो फैयाखै आं दिनै जेनेरेलि हौवा मोनसे खोथा बुंनो थाखाय फैदों मारै होननानै बुङोब्ला नोंथांमोना गोबां मिथिगासिनो दं बा नुगासिनो दङ गाव गावनि मेगनजों जोंहा मोनसे समाव हाथियार लानानै सोमावसारनाय डियार नाब्ला रन्जन दैमारि जायखौ बुङो एनडिएफबि फाउन्डार नङा होमबा बा गायसनगिरि बे बिथाङा 20 साननि थाखाय न'आव उदाङै बिरफैनो मोन्दोंमोन जोबथेसालिनिफ्राय लांनानै बिथांखौ न'आव लांनानै सब जायगा जायगा गिदिं गिदिं बिथाङा गावनि फुराना थाबोनाय जायगा बा गावसिनि गोजाम केम्प बायदिसिना नायथिंगासिनो दङ अफिस टुफिस नायथिंगासिनो दङ बिभिन्न जायगाफ्राव गिदिं गिदिं बयजोंबो मोजां गाज्रि खोथा सावरायलायनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय जोङो दिनै नैबे मोनसे खेथ्रआव जों नोजोर बोयोबा मोनसे नोजोरखौ जोङो जेसेबांखि मेगन फिदिंनानै नाया मानो जेसेबां गोसो होनानै नायथिङा मानो नोङो मालाबाबो नुनाय नङा माखौ नुनाय नङा नैबेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्ला निश्चय बुजिना मोनगोन मानो होनना बुङोब्ला आरो आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामखादों आं दिनै सोरबा बबेबा मोनसे पलिटिक्सखौल' थोंजोङै सोंखारिनो होननानै फैयाखै जेनेरेलि मोनफ्रोमबो पलिटिक्सआनो थायाथों मानो गासैबो पलिटिक्सनि दैदेनगिरि बा पलिटिक्सखौ हान्जाखौनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों आरो लोगोसे जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि लिडारफोरखौबो आङो बुंनो लुगैदों सोरबा सासेखौ हयथ' बिपिएफखौ हयथ' इउपिपिएलखौ सोरबा एजिपिखौ सोरबा बिजिपिखौ बा सोरबा एबसुखौल' सोरबा बिएलटिखौल' सोरबा बबेबा हान्जाखौल' आं बुंनो होननानै फैयाखै बा बबेबा साहित्य आफादखौल' आं बुंनो होननानै फैयाखै जेनेरेलि बेखायनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों स' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनोब्ला बा मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि टपिकखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो लोगोसे मोजां खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनानै ला जाहाथे सोरांब्लानो अखानायब्लानो जों मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ शेयार खालामना थानो हायो दा बेजों लोगोसे आरो मोनसे रिकुवेस्टबाव सोरबाफोर अननानै आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे शेयार खालामदेरनानै होलांबानो जाबाय दा बेनो आंनि बुंनांगौ बाथ्राया नोंथांमोना रावबो दुखु मोननो नाङा आरो गिबियावनो आंनि बुंनायनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा आं मोनफ्रोमबो जोंनि बर'नि मोनबेसे आफादफोर दं बे आफादनि दैदेनगिरिफोरनाव बा आफादनि जिथुनाखि वार्कारफोरनाव लोगोसे साफ्रोमबो पलिटिक्सनि दैदेनगिरिफोरनाव बा पलिटिक्स सापर्टार बिथांमोननाव आङो गिबियावनो निमाहा बिहरनाय थाखायो स' बेनो आंनि बुंनांगौ बाथ्राया जोंहा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा गोबाव सम आखायाव हाथियार लानानै हंग्राम खालामनायनि गेजेरजों आरो लोगोसे एबसुनि प्रमद बर' बिथांनि सोमावसारनायनि गेजेरजों फैनानै 2020 मायथाइयाव जोंहा बिटिआर एकर्डखौ खालामबोबाय बे बिटिआर एकर्ड खालामनायनि गेजेरजोंबो बिथाङा सासे सिगनेटारि जानानै सुक्तिकारि जानानै बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ उदां अख्राङाव बिथाङा दासिमबो थानो मोनाखै बा बिथांनि केसफ्रा दासिमबो खालास जायाखै मानो होनना बुङोब्ला बिथांखौ एनआइए केसावसो खोलैनानै दोनदों आरो बेजों थाफानाय गासिबो माखासे केडार्सफोर दङ दा आंनि बुंनांगौआ बे जिथुनाखि जाय बिथाङा सासे रौनिया हान्जानि सासे हाथियार लागिरि जादोंमोनब्लाबो दैदेनगिरिब्लाबो बिथाङाबो हारिनि थाखायसो नांदोंमोन बिथाङाबो हारिनि थाखायसो सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बिथाङाबो हारिनि मुङैसो गावनि जिउखौ बावसोमबोदोंमोन लोगोसे गासै बर' फिसाफ्रानो जिउ बावफानो गोनां जादोंमोन सोरबा नंगौआबो सोरबा नङैयाबो बेफोरबायदिनो किसुमाना रुंसारि जानानै थांबाय बै समफोरखौ गोसोखांहरोब्ला बा साननानै नाहरोब्ला अब्ला जोंनि गासै बर' हारि फिसाफ्रानो बै सानैसो बर' हारिनि थाखाय बा रन्जन दैमारिमोननि सारमोननि थाखाय जिउखौ मानो बावफानो गोनां जादों हारिनि थाखायसो ना नङा होमबा हारिनि थाखायसो नङाब्लालाय बै समावनो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारमोन बायदिखौ नों आङो आसि थुयै दिन्थि सरकारनि मानसिफोरनो गथायना होनो हायोमोन हमहोनो हायोमोन ओंखाम खब'से जाहोआलासिनो बा दोनखोमायालासिनो नङा होमबा दिनै बेफोरबायदिखौ जोङो गासिबो बुजिजोबखागौ गासिबो बर' हारियानो मिथिजोबखागौ नाथाय नैबे बिथिंनि गेजेराव बेसेबांबा गोबाव हारिनि थाखाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामबोसेयावबो
बिथांमोनहा सासे सिगनेटारि जासेयावबो बिथाङा सासे दैदेनगिरि जानानैबो जोबथेसालियाव थानांनाया बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेजों लोगोसे दिनै जोंहा बर'नि पलिटिक्सनि साफ्रोमबो लिडारफोर दैदेनगिरिफोर बिपिएफनि हाग्रामा महिलारि सार एपिपिएलनि प्रमद बर' सार बबेबा मोनसे एजिपिफोरनि गिदिर गोलावफोर बिजिपिफोरनि गिदिर गोलावफोर जोंहा बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोर अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि बा आफादगिरि सेक्रेटारि बिथांमोन नोंथांमोनहा बबेयाव थैनानै थाजोबखो नोंथांमोनहा बबेयाव उन्दुनानै थाजोबखो दिनै जे सासे बर' हारिनि बिर जोहोलावा 20 साननि थाखाय जोबथेसालिनिफ्राय उदाङाव फैदोंमोन बा जोंनि गुवार फिल्डआव गिदिंफैदोंमोन बै समाव नोंथांमोना बै डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिसिम थांनानैबो खबर लाहैया लोगो हमैया नाथाय दिनैनि दिनाव 20 साननि थाखाय न'आव फैनायावबो नोंथांमोना खेबसेबो मानि खारनाव लोगो हमदिया मानि खारनाव जों नुनो मोनगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथां प्रमद बर' आरो नोंथां हाग्रामा महिलारि सार नोंथांमोनहा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ लोगो हमनो नागारै गावसिनि पलिटिक्सनि दोहौआवसो नोंथांमोना बिरलागासिनो दङ गोजाव लागासिनो दङ आरोखि रायजो राजाखौ मारैबा गावनि कब्जायाव लानो हागोन मारैबा गावनि भटार्स खालामनो हागोन मारैबा गावनि भटखौ बारायनो हागोन बोरैबा इपिपिएलआ बिपिएफनि भटखौ सेनो हागोन बोरैबा बिपिएफआ इपिपिएलनि भटखौ सेनो हागोन नोंथांमोना नैखौसो सिमां सुजुगासिनो दङ बा बिनि थाखायसो नोंथांमोना थैहाब जुजिगासिनो दङ नांथाबगासिनो दङ नाथाय दिनै जे सासे हारिनि बिर जोहोलाव डियार नाब्ला रन्जन दैमारि सार बायदिखौ जोबथेसालिनिफ्राय 20 साननि थाखाय न'सिम फैनायावबो नोंथांमोना खेबसेबो लोगो हमासै आं बेखौ जोबोद दुखु मोनदों गोरबो बिखा सिंनिफ्राय मिथिबायना गोरबो बिखा सिंनिफ्राय जोबोद दुखु मोननाय फोरमायदों दिनै नोंथांमोन बायदिया ज' जानानै खौसे जानानै नोंथांमोना पलिटिक्सनि बिभागाव बेलेगानो जायाथों मानो थायाथों मानो आहा बेखौ बुंनांगौ जेबो गैया खर' सानांगौ जेबो दरखार गैया बा जानांगौ जेबो दरखार गैया नाथाय डियार नाब्ला बायदि रन्जन दैमारि सार बायदि सासे सुबुंखौ सासे हारिनि मोनसे समाव सेक्रिफाइस खालामबोनाय गावनि जिउखौ दान होबोनाय बावसोमबोनाय बै बिथांखौथ' नोंथांमोना खेबसेब्लाबोथ' 5 मिनिटनि थाखायबाबो नोंथांमोना लोगो हमनानै दुखु सुखु मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ सावरायलायनो हायोमोन ना नङा रायजो राजाफोर ना नङा आंनि भिउवार्सफोर ना नङा नामा आंनि साबस्क्राइबार नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर बेनिख्रुइ आरो देरसिन दुखुनांथावना मा बाथ्रा दं जों बेवहायनो बुजियो बेवहायनो जों नोजोर होनानै मिथिखायो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ पलिटिक्सनि मोनफ्रोमबो बा साफ्रोमबो दैदेनगिरि लिडारफ्रा सुखुवा बा सैया मानो होनना बुङोब्ला डियार नाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोयोब्ला जोंनि गादिखौ सेगोन जोंनि लालसाखौ बिसो मोनजाजोबगोन जोंनि धन सम्पतिखौ बिथाङासो मोनजोबगोन जोंनि पावार एन्ड फान्सनखौ बिथाङा सेनानै लागोन होननानै बिथांमोना साननाय दं नाथाय बे माब्लाबाबो जाया डियार नाब्ला रन्जन दैमारिनि माइन्डआव जेसेबांखिनि सेन्टिमेन्ट दं नोंथांमोननि माइन्डआव एसेबां समान सेन्टिमेन्ट माब्लाबाबो थानो हाया आरो गैया होननानै आं डाइरेक्ट बुंनो हायो मानोना नोंथांमोन बायदिया दिनै मोनसे फिसा स्टेटखौनो सालायनो हायाखै अभियासलि स्टेटबोथ' मोनाखै जोङो रायजोखौथ' मोनाखै जोङो बिटिआर जिथुनाखि अट'नमास काउन्सिलफोरखौनो नोंथांमोना दासिमबो सामलायनो हायाखै बा सालायनो हायाखै नाथाय डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनाव नोंथांमोननिख्रुइ 6 गुन बारा हादोरखौनो सालायनो हानाय डियार नाब्ला सारनाव माइन्ड दङ बेबो स्टेटखौ नङा मिथिबायना बेबो स्टेटखौ नङा 7था हादोरखौ सालायनो हानाय डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनाव माइन्ड दङ नाथाय नोंथांमोना बे सुबिदाखौ मिथिखानानै बा बुजिनानै नोंथांमोना मालाबाबो डियार नाब्ला सारखौ खाबु होनाय नङा नोंथांमोना जेसां हायो एसांनो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ एनडिएफबिनि फाउन्डार डियार नाब्ला सारखौ नोंथांमोना जेसां हायो एसां नोंथांमोननि आफादथालायाव गादबनानै दोननो नाजागासिनो दङ बे हिसाबैनो नोंथांमोना दिनैसिमबो पलिटिक्सनि खैसारजों डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव सोनानै दोनगासिनो दङ नंगौना नङा नोंथांमोन बायदि बुजिनां सुबुंफ्रा जुदि अबुजुन खामानि मावोब्ला बेवहायबो नोंथांमोना जेबो दाय गैया जों सोरबा गोरिब गुन्द्रा मिडल क्लासनि मानसिफ्रा खेबसेल' गोरोन्थि माव गाबोन सोरबा सासेया फंसेल' सोरखौबा आसि थुनानै गाज्रि बाथ्रा फंसे बुंफ्लांथों बेयो खुथार निमाहा बियाबा माब्लाबाबो गनाय नङा निमाहा बिसेयावबो रैखा गैबावा बिथाङा जाहैनांगोन गोजा न'नि गोजा इथा न' खालारनि आलासि मिथिबायना जेरै दा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ बै न'आवनो आलासि खालामनानै दोनदों बा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय बिर जोहोलावजोफोरखौ बे न'आवनो आलासि खालामनानै दोनदों मानोना बिथांमोननि थाखाय अरायसम दालि ओंख्रि खालामनानै दोनदों दा बे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि जायगायाव मिस्टार प्रमद बर' सार अर्थात बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा थानायमोनब्ला नोंथांनि न'खरनि फेमिलिफोर गासै बर' हारिनि रायजो राजा बिथांमोननि गोरबोआव माबायदि मोनगौमोन बे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि जायगायाव
सोरबा हाग्रामा महिलारि सार बिथाङा जुदि थानायमोनब्ला हाग्रामा महिलारि सारनि न'खरनि फेमिलिफ्रा माबायदि मोनगौमोन आरो गासै बर' रायजो राजाफ्रा माबायदि दुखु नांगौमोन बेजों लोगोसे अल बड' स्टुडेन्ट इउनियननि रन्जन दैमारि सारनि जायगायाव थानायमोनब्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियना माबायदि दुखु मोनगौमोन लोगोसे गासै बर' हारिफ्रानो माबायदि गोरबो बिखा गावफागौमोन बेजों लोगोसे साहित्य सभानि जिथुनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा डियार नाब्ला सारनि जायगायाव थानायमोनब्ला अभियासलि जोबथेसालियाव नोंथांमोनाबो थानायमोनब्ला दिनै नोंथांमोननि थाखायबो गासै बर' हारिया जांख्रिखांगौमोन बा दुखु मोननाय फोरमायगौमोन नाथाय नोंथांमोनहा दिनै डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि थाखाय मानि खारनाव दुखु गैया मानि खारनाव नोंथांमोना सिन्था गैया डियार नाब्लाया सोर डियार नाब्ला बिथांखौ सासे हाथियार लानानै सोमावसारबोनाय बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय बर' हारिनि थाखाय जिउ बावबोनाय बर' हारिनि थाखायनो गावखौ सिखोमाबायनानै थानो गोनां जानाय बर' हारिनि थाखायनो गावनि न'खरनि जाथि खुरमा भाइ भागिनफोरखौ सोरबा बिदि खोमानानै लानो गोनां जानाय नैबे सासे जादों जोंहा बर'नि सासे मस्ट नाम्बार 1 बिर होननानै बुङोब्ला रन्जन दैमारि सार नोंथांमोना बेखौ मानो बुजियाखै नोंथांमोना बेखौ मानो मिथियाखै नोंथांमोना मिथिगौ आं मिथिया होननानै बुङाखै रावबो संसारनि मानसिया नोंथांमोना सिनाया होननानै रावबो बुंनो हाया डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ नाथाय नोंथांमोना सिनायनानै मिथिनानैबो अभियासलि नोंथांमोना गोरोन्थि हाबाखौ मावगासिनो दङ मिथिबायना दा नोंथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा बे संसाराव थानायनिफ्राय थायैआनो साबसिन होननानैसो आं सानो नोंथांमोन बायदि लिडारफ्रा बे बुहुमाव थांनानै थानायनिफ्राय थायैआनो साबसिन होननानैसो आं सानो मानोना नोंथांमोना बे संसाराव हारिनि सासे सेक्रिफाइस खालामग्रा मानसिखौनो जुदि सिनायाब्ला हारिनि सासे बिर जोहोलावखौ नोंथांमोना बुजियाब्ला मिथियाब्ला नोंथांमोना आरो बे जिउआव नोंथांमोना बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय मा जौगाथायनि थाखाय उन्नतिफोरनि थाखाय खामानि मावनो हागोन नोंथांमोना माखौ गोग्गानाय लादों गावखौनो गाव दिनै नोंथांमोना 20 सान डियार नाब्ला सारा सुबिदा होफैनाय बायदि जादों नोंथांमोननो जे आंजों माबाफोर सावरायफैगोन नामा बर'नि लिडारफ्रा आंजों माबाफोर खोथा दं नामा नैबेखौ नोंथांमोननि थाखाय सुबिदा होनाय जादोंमोन नाथाय नोंथांमोना खेबसेबो सावरायहैदिया खेबसेबो रायलायहैदिया ओरैनोब्लाबोथ' नोंथांमोना डियार नाब्ला सारखौ अनखाया मोजां मोनखाया नाथाय बिथाङा दिनै 20 साननि थाखाय न'आव थानानै गाबोन समफोरनो फिन जोबथेसालियाव थांनानै फिननो गोनां जासिगोन बे बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बे बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना मानो बुजिया वाइ मा दं नोंथांमोननि गोसो गोरबोआव मा उमादनिसो बुजिनाय साननाय हनाय दं नामा मानसि माहारि जानानै नोंथांमोना मानसिनि सायाव बुजिनाय गैया नामा मानसि जानानै नोंथांमोना मानसिनि गोरबो बिखा गावग्लिनाय खामग्लिनायखौ मानो बुजियाखै बेनो नामा बर' हारिनि बर' रायजो राजानि बर'नि आइ आफा बिदा फंबायफोरनि मेगननि मोदैखौ सुस्रांनानै होगोन फोजोबस्रांनानै होगोना बेसो नामा जों नुनो मोनाखै मालाबाबो जोङो बर' हारिनि आइ आफाफोरनि बा बर' आइजोफोरनि मेगनाव जों मोदैखौ रानस्रांजोबनाय नुवाखै बारानिफ्राय बारासो जेंनाफोरखौ सोमजिबाय थानाय नुनो मोन्दों बारानिफ्राय बारासो जोङो जेंनाफोरखौ ओंखारसिनबाय थानायसो मोन्दों मानो होनना बुङोब्ला जोंहा मस्ट नाम्बार 1आवनो दंखायो NDFBनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ जेब्लासिम जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोआ बा बिथांमोननि केसफोरखौ खालास खालामा NIA केस नांनानै थानाय केसफ्रा फोजोबनानै होआ अब्लासिम जोंनि बर' हारियाव मालाबाबो गोजोननाय गैया अभियासलि आं हारसिङैब्लाबो गोजोननायखौ मालाबाबो गोजोन फैबाय होननानै आं फोरमायनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला जों दिनै सासे NDFB नङाथों जों दिनै सासे बिग्रायारि नङाथों नाथाय बुंनो थाङोब्ला बै समाव जोङो सरकारनि नोजोराव गासैबो बर' सुबुं माहारियैनो उग्रु गोजामोन नंगौना नङा बै समाव एबसुखौबो एबसु होननानै सिनायथि लायामोन एबसुखौबो एबसु होननानै गनायनो नागिरामोन नाथाय बेनि गेजेरजोंब्लाबो जोङो खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंब्लाबो फैनानै 2020 मायथाइयाव जोङो बिटिआरखौ एकर्ड खालामनो मोनबाय बिटिआर एकर्ड खालामनायनि गेजेरजों जोङो 100आव गैयाब्लाबो आंबो बुङाखै गोजोन सुक्तिया फैयाखै बा गोजोन जायाखै होननानै नाथाय जोंनि थांखिया मोनसेल'सो जेब्लासिम बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारमोना जोबथेसालिनिफ्राय उदाङाव फैया अब्लासिम जोङो 100आव माने 50%बो गोजोन फैबाय होननानै जों बुंनो हानाय नङा मानो नोंथांमोना अलरेडि मिथिखागौ बे बिटिआर एकर्डआ सोरनि दारै जादों बे बिटिआर एकर्डखौ सोर खालामदों नोंथांमोना बेखौ मोजां मिथिगौ नोंथांमोनानो बुजिगौ नोंथांमोनानो साननो हनो गोरों नोंथांमोनानो माइन्डेड मानसि नोंथांमोनानो टेलेन्टेड मानसि अब्ला नोंथांमोन बुजियो आरो मा दंबावो स' आं बारा गोलावखौ बुंनो साना जोंफोर जाबाय जाम्बा जुम्बा मानसि सादा सिदा गोथौ ओंथि गोनां बाथ्राबो जों बुंनो रोङा जोंनि रावा फंफ्रोमबो रावानो खाब्रांब्रां गासैबो रावफ्रानो जोंना गोखा गोजा नोंथांमोनहा मालाबाबो खोनासंनो सुखुवा नोंथांमोनहा मालाबाबो मोजां मोना जोंनि बुंनाय रावफोरखौ दा बेखायनो आङो
बेखिनिखौनो बुंबाय जाहाथे जेसां हायो एसां नोंथांमोना डियार नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे साफ्रोमबो जेलाव थानाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोयो आरो बिथांमोनहा नोंथांमोन बायदि जेरै बिसि फिसाजों आलो गोजोन मोखां नायलायनायलाय खबसे ओंखाम जालायगासिनो दङ थिग बेफोरबायदिनो बिथांमोनाबो जेन न'खराव फैनानै आलो गोजोन रुजु रुमाय संसार जाफैनो हायो आरो खबसे ओंखाम मोखां नायलायनायलाय जालायफैनो हायो स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलाय